ত্রিপুরা সারা ত্রিপুরা ব্যাপী স্ট্রাইক ন তৈনাই যেখানে সেখানে চিনি প্রেস মিডিয়া তাকুরক थाङै काभारेज खायना थांतानि कक जेबाबे नखरका दंगर टिभिनि को एंकार सेमुली कन्या जमातिया ताई सिनि एडिटर जाकब दे बर्मा बनो बनि ओ चैनल न तैनाय बेलायखेनो केसे केरें जे खानामानि बागै आं बेलायखेनो माने बोखाव तंथगिया जों ताबुक स्रोंनानि जरासे थानसांनानि जरासे जुदि केबो जुदि मिस्टेक खालाय दंखा कग्रक साया स्लिपिंग साजाक्तिंग दंखा हंके बनो जतन तै केसे केरें यावैनाय जतन ना करिनाय जों जतन पालखैनाय बसकांनि लामा मावान संनाय केबोनो केबो दस्रा रुपता खालायदि तैसिनि मीडिया ताकुरनो आंबोनो कबना मुसुंगो जे बसकां सालो जों नायथकनो सोंनांनाय कक कायसे सोंनांनाय कक थानसे सोंनांनाय जेखाने सेखाने जों बाय जों हंकै सालाय तक जागो जों बाय जों हंकै वालाय तक जागो मीडिया नुपुरो अटैक खालामनानै बेलायखेनो आबो आं आंनि तरफ थेके प्लास आंनि अर्गेनाइजेशन थेके आं आबो सापर्ट खालाया प्रेस मीडिया रं बिसिंति गोबां मालु करब सिनिमुं मानो ते साइमानो जे नुगै दङ जे सिनतिफ्रा हाव तामङै दं जों आबोनि बागै टोटाली जारा बरनो जे साया साइ दंनाय रंनो आंबोनो कबगना मुसुङो कयना मुसुङो जाहाथे द्वितीय बार साक बाय साक आपतै केसे केरेंगो ता केबें लायदि ता सालायदि ब निजे व्यक्तिगत ना एडिटर डंगर टीवी जाकब दे बर्मा बो नाकार सानका ते सेमुली कन्या जमातिया बो नाकार सानका ते गोबांमा लीडर्स रक आ जागाव जे साका जे अब स्लिप ngैफान मानो बरय बरक तो मायुं याकं यागाक ब्रिसे स्लिप ngै क्लाय थाङो बरक मनि सुताङै ब क्लाय यांनाय बा मिस्टेक यांनाय हास्तेव गोबांते बिनसले कट कट लीडर पर्यन्त से कक स्लिप ngै थाङै नाकार सानके जों ना खालायना नांगौ अबनि बागै नरं बिसिंति नाय तिनि आनि आव साख्लायमं अबनि तिनाय तै जाहाथे कोनो केसे केरें टांलायथं वलाय सुलाय टांलायथं नासिकलाय काहामखाय जों प्रेस मीडिया रक जतो थानसांदि बसकांगो बाहाय जों जे करा बुङै दङ त्रिपुरा राज्यआव ओ करबनासो जों बाहाय काय कातिरि माननाय कामियाम सायाव बाहाय डेभलप खायमाननाय जों अबनो ति समा वानसुनाय अबनो ता तिनि आनि नरं बसकंति साख्लायमानिता सर अबनो ति दाबो पाइथार जरा जाब जाब ngै थांलायजा अबनो ति बुमाय सानाय incident ति ओ incident ति नै अब जात थानानि कगया डंगर टीवी न जे आं सय सय बनो एकदम सपोर्ट खाय सामानि कगया जे डंगर टीवी बो कायसा सिनति प्रासानि बागै नाय पुइलान सिमि सिरि खक तंगा जाव ताइ बिनि जे को एंकर रबो काहामखाय न जे कभारेज खालायनाय जे खाय दङ ओ जे दफा बाय दफा आबो क्लाय तंमानि आबो जों मा मोथाकनाय जे जलिलै तंमानो जलियावै जों मा हामजाकलायनाय कोनो निना आजागाव जों तीरप्रासा हनेसे मा हिनाय जों तीरप्रासा थानसानि याप्रि जे बे याप्रि सेनाय कष्ट खालायनाय जों बुक्तबुगि बररक याप्रि सै तंग हंखे बाकी बरक तांगि याप्रि सैमे आंनायबा आबुनि बागै कोनो जात दफा तावाला लायदि बस कंनो जों थानसाकै हिमदि थानसाकै जो सामुं तांदि अबनो चिनि तीरप्रासानि कैसा डेभलप ngै आसायनाय तै तीरप्रासा थानसानि याप्रिवो जतो फायनाय थानसाङै नाय जों बाहायकै बस कंनो नायथक खालायनाय तीरप्रासानो उन्नत खालायनाय जों अब समा वानसुंनाय अबनोता के अब ब थुरुक मानि नुक जागै फायो अब जागावा ब्रु हिया आर ब बरक गांजे सैमा मानि प्रेस मीडिया रकुनि दिनो तीरप्रासा चिनि प्रेस मीडिया ताकुकसं साया खुक केंगला हयतो ब जुदि साइ दंगा हंके कक स्लिपिंग खाना आं जे वानसुंमानि अब ब सय सय आपतिके सागला गोबांमा जागाव न बुंनि चैनल नाय दङ न चैनल जतो चैनल नाय दङ आं जरा जरा कक स्लिपिंग मानो फायदि जों जतन बनो नाखालायानो ते नाखारलै जों थानसानि याप्रि सेलायानो ता सा तगजा सुमु ताबुक निजा पॉलिटिकल हाबो गोबांना ताबुक जोदों लाजाक तिनटा जे ताबु हाबन खाय दंनि आरो बिसिङावनो खायलाय मालालिया ताबुक निजा पॉलिटिकल सिचुएशन सराबन तै दामस पार्टी स्पेसिफिक बुमुं सिगेसाव ता जुत तो जुत बाहाय जुत त्रिपुरा हास्तेव तीनटा सरकार तीनटा पार्टी मिले जेमन बीजेपी आईपीएफटी त्रिपुरा मथा मिले सरकार खाय दङ आबन बिसिङावनो स्पेसिफिक नुजको जे सरकार तंनाय सरकार तंनाय
खाबिलाया कक बांनाय मानिबा बुलाय तगाय मा नुजागै दंबा आबर खै दिन तिब्रा सरमाय बसत बागै बसु जरतै खति बां सायांगनि दं sini tirprani joto tirpraso lukorongna angabono koboknai ang sini pandarogo bang saklai tongo je tiprasa bai tiprasa ta bulaidi ta walaidi hamjangmani lama se thangdi जों नुखा जागावा नरक जे सोंमानि दा प्रेस मिडिया ताकुक जों सोंमानि जे सरकार दल थामै सरकार ट्रिपल इंजिन सरकार गभर्नमेंट ngै दङ त्रिपुरा राज्यआव अब ताङै बुलाय हिमानि कक सोबलाय नरक सामान सोंमानि हिके अब बरक ताङै बुलाय बंगाव बुति एकट बुति जइन अब बरकनो सिनाय ताम हिंका आंगबनो कबुंना मुसुंगो त्रिपुरासा उनो बुलाय नैबो त्रिपुरासा बुजां नैबो त्रिपुरासा रमजां नैबो त्रिपुरासा जेलो थानायबो त्रिपुरासा निनि आजा गावो ताबो कायसा जुदि जेल ngै बा निनि एरासङै थांगा आइन तो नन नाहारि खायरगै तंगला बिनि लामा बचलियै थानाय तखन साबनि खति हिंगाय अतिरप्रसा हायनि बागै बरक गभर्नमेन्ट जे तङै तंनाय रक बुंनि लिडार रक जे ट्रिपल इंजिन सरकारनि लिडार रक बनो कंट्रोल खायना नांनाय आरो नों त्रिपुरासा लिडार खाय मोनिलाय कायसा जागावो माइ आचगै चालाय तंनाय तै कामिनि जे वारियर हनै तंनाय रखाय बोलाय थै कुरुलाय तंनाय अब तङै माया त्रिपुरासा सिनि त्रिपुरासा रक फायदे जों त्रिपुरासा थानसानि याप्रि हिंदानि फायदे जों बाहायकै जों जानि याकां माने बनस वानसुकदि जेकुनु पलिटिकल पार्टी याक्ति सानाय थै कुरुलाय मानो आं सपोर्ट खालाया आंगाबनो टोटल कन्डेम खालायो अब हाय जीवनो तांथं नि आंखै जों आचगै तंगला जे अन्नाय खालायनाय अन्नायनि बिरोधे जों थानाय जे बरक जस्टिस माननो उपयुक्त जों बनो जस्टिस ना बागै जों लगिरनाय जोंनि नेशनल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा ओरिजिनल ग्रुप निङिनाय आं हास्टेपा प्रसेनजित छयुं अकंननो नोंथानि आं ककसारता प्रेस मिडियान बिसिंथिनाय हानो हाय बेलायखिनो वार मासिंचा बिकिर मासिंचा हानो हाय दानाक सिलाक मापलि गासैबिगा ससियेल मिडिया हो बकल बायथां एबा खुक बायथां दानाक सिलाक मापलि हेगते दावते बक्स नकपुलन मापलि नुगुनो काम के सामने तोना एबा काम के बुजि मानै तोना तेनेनि मापलि गो फाइनो हेगते दावते बक्स तेनेनि मापलि गो बायसे हाने बेलायखिनो तेनि चालो सिनि खरकसा सार बेलायखिनो सिनि ते तिब्रासा दफारनो कोई कोकनो सावै कनारि गायबा हाय बेलायखिनो नाकमानि कोकनो कक कसर का तामने बोला अबाई के थानाय चालो सिनि बुरु बसं बाय सिनि ते तिब्रा बसं ते अबाई के बेलायखिनो पार्टी मं पार्टी थांमानि यावलो आपनोत ने बेलायखिनो तामजुराते सिनि ते बुरु बसं बाय सिनि ते तिब्रा बसं ने लुपुरो अबाई बेलायखिनो जलि लाजा गाबनो ते ने तेनि चालो सिनो सार सिनि ते तिब्रा सा दफारनो बेलायनो नाकमानि कोकनो सावै कनारि का तामने बोला अबाई के तिब्रा साबि तिब्रा सांगै आकोरनो मथाक बासिदि निनाय कुबै कोकनो सावै कनारि का तामने बोला अबाई के तिब्रासा बाय तिब्रासा ngैनाय कोनो जरा रगो मासा मुसो अबाई के मिस्टेक खालायै मानो एबा अबाई कक साथानि गासलेवै मानो अबाई थांमानो जों मा बुजिलायनाय हिनै कबि ककनो सावै खनारिका तामने बोला अबाई के तिब्रासा बाय तिब्रासा ngै जों जरा जराबो मा बुजिलायनाय अबाई के जों वालायै जालाया हिनैबो सिनै ते दावते बक्सनो कबि ककनो सावै खनारिका ते आमनि यागलो अबाई के वालाया सखले होय जों सिनि ते बोबाग्रानो लगिरि नानि नांनाय नि अबाई कक रंग थनेबो खोकिया कासिनो सार हेगते दावते बक्सनो मापलि नगि बबो जे मानै तोना फानिगते दावते बक्सनो जों बिसि कक सेवबै दिनै सालो सिनो सार थानाय सालो अबाई के सिनि बुरु बसं बाय सिनि ते तिब्रा बसं अबाई के सिनि ते टंगर टिभि चैनल नि सिनि ते सारजेगो बा अबाई के पारि मुं पारि थामानि यागलो आबनो तनि तामनि कक कसरका एबा अबाई के मेसेज रिका आबनो तनि बसंगि जाका आमके बुजोय नालायना हेगते दावते बक्सनो किसा काम के नाय तंगरि दिनै न मापलि न थाइनाय किछु सिगां अक्ट'बर 23 तारिखनि साल जे त्रिपुरा सारा त्रिपुरा बेपि स्ट्राइक न तैनाय जेखाने सेखाने चिनि प्रेस मिडिया ताकुरक थाङै काभारेज खायना थांतानि कक जेबेबे नखरका डंगर टिभिनि को एंकार सेमुली कन्या जमातिया ताई सिनि एडिटर जाकब दे बर्मा बनो बनि ओ चैनल न तैनाय बेलायखेनो केसे केरें जे खानामानि बागै आं बेलायखेनो माने बखाव तंथगिया जों ताबुक स्रोंनानि जरासे थानसांनानि जरासे जुदि केबो जुदि मिस्टेक खालाय दंखा कक रक्साया स्लिपिंगै साजाक्तिङै दंखा हंके बनो जतन तै केसे केरें यावैनाय जतन ना करिनाय
जों जतनो पालखायनाय बसकांनि लामा मावान सोंनाय केबोनो केबो सारुपता खायदी तै चिनि मीडिया ताखुग्रनो आंबोनो कबंना मुसुंगो जे बसकां सालो सोंनाय थकना सोंनांनाय कक कायसे सोंनांनाय कक थानसे सोंनांनाय जेखाने सेखाने जोंबाय जोंखै सालाय थकजागौ जोंबाय जोंखै वालाय थकजागौ मीडिया नुपुरो अटैक खालामनानै बेलायखनो आबो आं आंनि तरफ थेके प्लास आंनि अर्गेनाइजेशन थेके आं आबो सापर्ट खालाया प्रेस मीडिया रंग बिसिंति गोबां मालु करब सिनिमुं मानो ते साइमानो जे नुगै दङ जे सिनतिफ्रा हाव तामङै दं जों आबोनि बागै टोटाली जारा बरनो जे साया साइ दंनाय रंनो आंबोनो कबंना मुसुंगो कयना मुसुंगो जाहाते द्वितीय बार साक बाय साक अपते खाय केसे केरंगो ता केबें लायदी ता सालायदी ब निजे व्यक्तिगत ना एडिटर दङ टीवी नि जाकब देबबर्मा ब नाकार सानका ते सेमुली कयना जमातिया ब नाकार सानका ते गोबांमा लीडर्स रक आ जागाओ जे साका जे अब स्लिप ngैफान मानो बरय बरक तो मायुं याकुं यागाक ब्रिसे स्लिप ngै क्लाय थाङो बरक मनि सुताङै ब क्लाय यांनाय बा मिस्टेक यांनाय हास्तेव गोबांते बिनसले कत कत लीडर पर्यन्त से कक स्लिप ngै थाङै नाकार सानो नाकार सानके जों ना खालायना नांगौ अबनि बागै बिसिंति नाय तिनि आनि आव साख्लायमुं अबनि तिनै तै जाहाते कोनो केसे केरं टांलायथं वलाय सुलाय टांलायथं नासिकलाय काहामखाय जों प्रेस मीडिया रक जत थानसांदि बसकाङो बाहाय जों जे करा बुङै दङ त्रिपुरा राज्यआव अ करबनासो जों बाहाय खाय कातिरि माननाय कामियाम सायाव बाहाय डेभलप खायमाननाय जों अबनो ति समा वानसुनाय अबनो ता तिनि आनि नों बसकंति साख्लायमानिता सर अबनो तै दाबो बायथार जरा जाबे जाबनै थांलायजा आबनो तै बुमायसानाय आइन चिदिन तै ओ इनसिडेंट तीनै आबो जात थानानि कगिया दङ टीवी नो जे आं सय सय बनो एकदम सापोर्ट खाय सामानि कगिया जे दङ टीवी ब कायसा सिनतिफ्रा सानि बागै नाय पुइलान सिमि सिरि खक तंदा जाओ ताइ बिनि जे को एंकर रक ब काहामखाय न जे कभारेज खालायनाय जे खालाय दङ अ जे दफा बाय दफा आबो खालाय दंमानि आबो जों मा मुथाकनाय जे जलिलै दंमानो जलियावै जों मा हामजागलायनाय कोनो निना जागाव जों तिरप्रसा हनेसे मा हिनाय जों तिरप्रसा थानसानि याप्रि जे बे याप्रि सेनाय कष्ट खालायनाय जों बुक्तबुगि बररक याप्रि सेय दङ ते बाकी बरक तांनि याप्रि सेयमे आंनायबा आबुनि बागै कोनो जात दफा तावाला लायदि बसकंनो जों थानसाकै हिमदि थानसाकै जो सामुं तांदि अबनो चिनि तिरप्रसानि कैसा डेभलप ngै आसायनाय तै तिरप्रसा थानसानि याप्रिओ जत फायनाय थानसाङैनाय जों बाहायकै बसकंनो नायथक खालायनाय तिरप्रसानो उन्नत खालायनाय जों अब समा वानसुंनाय अबनोता के अब ब थुरुक मानि नुक जागै फायो अब जागावा ब्रु हिया आर ब बरो गांजे सैमा मानि प्रेस मीडिया रकुनि दिनो तिरप्रसा चिनि प्रेस मीडिया ताकुकसं साया खुक केंगला हयतो ब जुदि साइ दंगांके कक स्लीपिंग खाना आं जे वानसुंमानि अब ब सय सय आपतिके सागला गोबांमा जागाव न बुंनि चैनल नो नाय दङ न रुंसि चैनल जत चैनल नो नाय दङ आं जरा जरा कक स्लीपिंग मानो फायदि जों जतन बनो नाखालायानो ते नाखारलै जों थानसानि याप्रि सेलायानो ता सा तगजा सुंमुं ताबुक निजा पॉलिटिकल हाबो गोबांमानो ताबुक जोरदों लायजाक तिनटा जे ताबु हाबन खाय दंमोन आरो बिसिङावनो खायलाय मालालिया ताबुक निजा पॉलिटिकल सिचुएशन सराबन तै जामस पार्टी स्पेसिफिक बुमुं सिकेसा होता जुत तो जुत बाहाय जुत त्रिपुरा हास्तेव तीनटा पार्टी मिली जेमन बीजेपी आईपीएफटी त्रिपुरा मथा मिली सरकार खाय दङ आबन बिसिङावनो स्पेसिफिक नुजको जे सरकार तंनाय न खाबिलाया कक बांलाय मानिबा बुलाय तलाय मा नुजागै दङ आबर खै दिन त्रिपुरा सरमाय बसत बागै बसि जरथै खदि बा सायांनि दं सिनि त्रिपुरानि जत त्रिपुरा लोकरंना आंबोनो कबकनाय आं चिनि पान्दारको आं साख्लाय दङ जे त्रिपुरासा बाय त्रिपुरासा ता बलायदि ता वालायदि हामजांमानि लामासो थांदि जों नुखा जागावानो रक जे सोंमानि ता प्रेस मीडिया ताकुक जों सोंमानि जे सरकार दल थामै सरकार ट्रिपल इंजिन सरकार गभर्नमेंट ngै दङ त्रिपुरा राज्यआव अब ताङै बुलाय हिमानि कक सोबलाय नरक सामान सोंमानि हिके अब बरक ताङै बुलाय
bong abo buti ekot buti join abo borok no sinai tam hingka ang obo no kobong na musungo tiprasa no bulai nei bo tiprasa bujang nei bo tiprasa romjang nei bo tiprasa jelo thanai bo tiprasa nini asa gawo tabo kaisa judi jel ngai ba nini era sungi thanga ain to non nahari khairogoi tongla bini lama bocholiwi thanai তখন সাবনি ক্ষতি হংকাই অতির প্রসা হাইনি বাগৈ বরক গভর্নমেন্ট যে টঙি টঙাই রক বংনি লিডার রক যে ট্রিপল ইঞ্জিন সরকারনি লিডার রক বন কন্ট্রোল খাইনা নাংনাই আর নং তি প্রসা লিডার খাই মনিলাই কাইসা জাগাও মাই আচগৈ চালাই টংনাই তাই কামিনি যে ওয়ারিয়র হনি টংনাই রখাই বলাই থুই কুরলাই টংনাই আবো টঙই মায়া তি প্রসা সিন তি প্রসা রক फायदे जों तिरपासा थानसानि याप्रि हिंदानि फायदे जों बाहायकै जों जालनि याकां माने बनो वानसुकदि जेकुनु पलिटिकल पार्टी याक्ति सानाय थै कुरलायमानो आं सापर्ट खालाया आंगा बनो टोटाल कन्डेम खालायो आबो हाय जीवनो तांथं नि आंखै जों आचगै तंग्ला जे अन्नाय खालायनाय अन्नायनि बिरोधे जों थानाय जे बरक जास्टिस माननो उपयुक्त जों बनो जास्टिस ना बागै जों लगिरनाय जोंनि नेशनल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा अरिजिनल ग्रुप निङिनाय आं हास्टेपा प्रसेनजित सयुं অকংননে নথানি আং কক্কাসার রতা প্রেস মিডিয়ান বিসিংতি নাই স্যার 18 আইপিএফটি বিজেপি বা অ্যালায়েন্স কা মডেলিটি কমিটি বা কমিটি ইস্যুতে দাও খান হাই 2023 বো ত্রিপুরা মথা বা অ্যালায়েন্স কা অ্যাকর্ড নতে ফিয়াবা जों কাইসপনো সরাই কাম বা ত্রিপুরা সানি মানমানি নুবিয়া খো স্যার আবাদনি তাম সারম যে একর তো যে সাইমামানি 18 ইয়া নং একর তো 2023 18 गा आईपीएफटी मॉडलिटी कमिटी আচ্ছা বেলাই হামবাই মিডিয়া তকুক সুনো যে ডেভেলপমেন্ট একর পারপাস নর গানো সুনকা একর পারপাস नि आं सानाय 2023 नि जे एकड़ रिफाइटेड एकड़ आरोब तंगो गोबांमानि डिमान्ड ओ डिमान्ड न तैनाय 6 मास नि बिसिङो इमप्लिमेन्ट खायना नै सेन्ट्रल गभर्नमेन्ट एन्ड त्रिपुरा गभर्नमेन्ट ताय निनि तामहिनाय सिनि हानि नकफां बर एकड़ खलायलायखा ओ एकड़ 6 मास नि बिसिङो ताङिया आबो बनो सानानि नांनाय प्रेस मीडिया खै प्रेस मीट खै साखै बेलायखैनो काहाम लोकरंबस कं साखै काहाम यामा एकड़ निया आन्दोलन खलाय दङो खलायदि ता खलायदि हिया फियाबा आ जागाव जों नुगै दङ जे एकड़ निया नै आरो कुनु मिनिस्टार रसजमा नुगिया ना एमएलए रसजमा दङ मुंसा तो जों नुगियाखौ आबो बंनि मेटार पलिटिकल मेटार अबनो तो आं कमेन्ट्स खायनानि तो मुसुंगिया हायफानो तिप्रासा जे गामि आमसाय तंनाय रक जे वारियर नि तंनाय रक जे कुनु एनी पलिटिकल पार्टी नि लीडर्स ते वर्कर्स नंग अबनो कोइना मुसुंगो नरक सतर हजाक तंगदि जों बाहायके बसकाङो या प्रेसानाय बनो जों वानसुकदि जों बसकाङो नायथगै थांवानो जों वानसुकदि बंनि जे एकड़ नि पारपास ति हिदान थानि अबनि कुनु क्रै अबनता बुआगा तो सब समय जो थांचा हानि कक्कासार बा थांचा बागै लगि सानो दाबो 2026 एडी सिलेक्शन हानि थाइपिर तंपिरो जत कोकनो पॉलिटिकल न बिसि सिंगन तो सार न अमबागै तैसा पॉलिटिकल सिंसिने एंका दा साबिसो आईपीएफटी बाय मथा थांचा खाका सिनतेबो सामरो बदै खामारि मानि माना हनिवान सर पलिटिकल क्राइसिस नोंनि नुगजागै दङ ओ पलिटिकल क्राइसिस तिप्रा मथा तै आईपीएफटी अब बरक थांसा दङ नोंनिया ताबुक सुगजरा तो कुनु बरनो टेबल डायलॉग तो नुगियाखौ बरक बुफ्रु टेबल डायलॉग खायनो खायाबो बुंनि मेटार अब तो लोकरक सिनाय जे बरक कि एलायन्स थामानि परे बरक बाहायकै आबनो सापर्ट देखायनो खायादों न अब बुंनि लिडारनि मेटार नङि थाका ते पाब्लिक नि बा जागा दङ एकटा बुट नि बेलाय मूल्यबान दङ सिनि बरंनि ओ बुट कायसा बायनो फेलङै मानो कायसा बायनो जिदि मानो आबनो बागै तिप्रासा लोकरकनो तिप्रासा रंनो आनि यक्रा साक्रा ताखौ बुनो कबनो मुसुंगो जों कायसा बुट दिखांकै 5 बोसोरनि बागै नासिङि मा दङ जाहाथे डेभलपमेन्ट नि खेत्रे जों बुट मारेलायनाय साबो हामया साबो काहाम नाय चेरि जों बुट मारेनाय साबो तिप्रासानि दरदि जों आबनो नाहारि जों बुट मारेनाय अबनो आनि सारा त्रिपुरानि जिनि त्रिपुरा लोकरनानि कबमुता साते के सुमु
जों लाइथानाय सानखौ सिगां जे मंगियाव बिजेपि रंग बगैर कैसे जोगदान सभाव आरो लोका नोंनि एनएलएफ दिनी इंगिनाव कैसा पीडी ग्रुप नि बरमना परिमल देबरमा थांगै जॉइनिंग रिमानि जे मांगप्ली कासामानि सा आबो तै गोबां मा हास्तेन लोकरा वार सुगै दंबाय जे एनएलएफ दिनी अजुमारावबा दाबो बिजेपि जॉइन नंबाय क्या आमा हायनि गोबां मा बाक्सा सालायदों सर आम तै ताम सालायसिनो ना अब तो जों 2024 4 सेप्टेम्बर जों त्रिपुरा स्टेट गभर्नमेंट इंडिया गभर्नमेंट एकट होंनाय जों बायखाय जों 4टा ग्रुप दङ जागाव आ ग्रुप नि बिसिङाव दङ एनएलएफटी विश्वमोहन ग्रुप एनएलएफटी प्रसेनजित देबबर्मा हास्टेपा एलाइस नि सिनिजागो ओ ग्रुप दङ तेगैसा दङ पीडी परिमल देबबर्मानि ग्रुप दङ तेगैसा दङ निनि अफ एटीटीएफ नै आ जागाव दङ ओ 4टा ग्रुप एकट के फेमिनि बिसिङाव जों ताबुक जे नुकमानि तो इमप्लिमेंट इंया स्लु ngै मा फानमानो किन्तु अबनि सामुं चलिवै दङ ओंखाय नोंसों नरकसंखा जे मिडिया ताकुकसं जे बो जॉइन खालायमानि जतन आरो जॉइन खालायका ना नाबुया बो कायसा पार्ट एनएलएफटी नि कायसा पार्ट ऑर्गेनाइजेशन बनो आबन बैनो ब्रैकेट ऑफ पीडी नि सिजाक दङ बो ताम वानसगै थांका आबो बिनि व्यक्तिगत व्यापार बिनि ऑर्गेनाइजेशन नि व्यापार बो जॉइनिंग खालायका खालाया आबो तो चिनि ओपिनियन बै बो थांगिया हाइसे अब बिनि ओपिनियन बा बिनि वानसंगति बो थांगाता गैते गेसो सानानि अबन मुसुङो जे लुकरक हजाक तंदि अबसो मेनचिनि नांखौमानि हजाक जुदि करि हिंगाय दिनि खाना निनि तामुङै थां केबो साइमेनिया जों निनि टीजेस नि आमालनि सिमि जों तिप्रासो लुकरकनो चाबनानि बागैनाय बसकांगो आगुगै फाइमानि किन्तु ओ चाबनाय चाबै दङ सुग्रुगै दङ अबथि जाहाते याने जों चाबनाय लामानि तिप्रासो थानसानि याप्रेसो फाइनाय जत डेभलपमेन्ट याप्रेनो जों मा वानसंनाय मा फाइनाय अब हाइता सासों आसालो नुबी मानखा जता एनएलएफटी नि एनएलएफटी ते एडिटेड नि पैकेज दङ कि जों मिसा तामु रां दङ ना नि कोयजना काबियाम सनि लोगरङ तलांगै आमंगिया का लोगरङ तलांगै आरो कागज पत्र दङ थिखायने नि तलांग जागो बीजेपी नि जयने पानो प्लान थामने आपनो तै बुमाइसना मुसो हयतोबा कुनो बीजेपी नि कुनो साबुतर या प्रो जस्ट डाइरेक्टली पैकेज नि कुनानि कागज पत्र थिखायने नि तलांग थांजाका काबियाम सनि लोगरङ गोबां मा थाइथायनि लोगरङ आबो बरक जानजानि ग्रुप नि कैसा पावर दङ बिनि जे बागबान्थानि थेके बो हयतो दिना नितलां फानमांखाना तै ताम नितलां का जुनो तो बो जों तो सिलिया ते नुग्लिया आ जागाव हाइसे ओंखाय बो ताम नितलां खाबो लुकरङ सिनाय जेतलां दंनाय रक बरंनो सिनाय बबा हेगेतलां जाखा अब बरंनो सिनाय आर आं विशेष करिया नायमानि सिनि तिप्रासार खालगिया खालंना नांनाय खा बारातांदि खा कलखायसों या प्रिमासेनाय आंबो नंग थनि कसारो ते थैसे जटा साना नायमानि जे बसकां थानाय नरखायजों आनो संका 23 तारिख अक्टोबर स्ट्राइक जे ऑल सारा त्रिपुरा मानि काहाम हामिया निं दाबि दावना बागै जेकुनो पार्टी बा जेकुनो सोसाइटी जेकुनो ऑर्गेनाइजेशन खालायनो मानो कियाबा आरो एनएलएफटी एटीटीएफ नै जेटा एकट नि कुनो इमप्लिमेंट या खौनि साजाक दंमानि इमप्लिमेंट इया इमप्लिमेंट ngै दङ ता मोनका किसा स्लो ngै दङ इमप्लिमेंट बाहायगै या नायबाना आ जागा जों थानाय 1 तारिख 2 तारिख अब बालखा तालसा तालनै रं खाना ओंखाय उसकां म मास नि थानाय 10 तारिखआव जों मीटिंग हाई लेवल कमिटी सेक्रेटारी एटो मीटिंग हयतो आरो जे फाइनेरंनि ग्रुप नि बिसिङाव बाक्सा आं साकसांनो सिजागौनि सामानिया आ जागा सियार फानांलांखाना हायनि बागै जे इमप्लिमेंट इया हानै सामानि हिंके अब थिगिया इमप्लिमेंट ngै दङ जोंसो थानसांना नांनाय जों दलब्रैसो थानसांना नांनाय जुदि थानसांया हंके अ रां जे फाइमानि इंडिया सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट जोंनो जे एकट खालाय रां दिमानि अ रां अलरेडी कैबिनेट बाबो सेंट्रल गवर्नमेंट पास खाय रका ताबो जोंनो प्रोजेक्ट सबमिट खालाय दिनि अलरेडी इंस्ट्रक्शन दिखा जे डिपार्टमेंट ऑफ और तो ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट के मेन नाय दङ दिनो ट्राइबल वेलफेयर सेक्रेटारी ट्राइबल वेलफेयर डायरेक्टर ते कबांमा डायरेक्टर सेक्रेटारी रक दङ कबांमा डिपार्टमेंट नि बरक शाखा जे प्रोजेक्ट सबमिट खायदि इमीडिएटली ओ प्रोजेक्ट सबमिट बिसिं तिनै दातिनो अबनो एप्रूव ना हानान बगैनाय ऑफिशियली प्रोसीजर बाबे अब पाथक जागनाय
abo tak sing dati de dan asukre project no submit khaina nangota engkaisa lukorok mannai kok khaisi sar paithan sum जों सिगाङाव खोनायो मा गान्दों ने खक्तिनो जे एकरनि रां हापांनि फाजिंति जे चालकजों नाय सरकारनि याके चालकजों कि जा खोनामोन सार आरो दाबो बाव हायिखा एजेन्ट तो चिनि थानि तो कुनु रां डाइरेक्ट फाइया सेंट्रल गवर्नमेंट जुदि सेंक्शन खालाय दंफानो अब स्टेट थ्रु तो थानाय डिपार्टमेंट नायनाय तानि हिंखाय चिनि एकट चिनि रां न हिनमानो 3% नि रां जों मिटिंआव बारबार न जों अबन्ति सालायो अब निनि आलादा बाबे चिनि डाइरेक्ट चिनि एकाउन्ट हाबग्ला अब निनि जों जे प्रोजेक्ट सबमिट खायमानि परे बेनिफिशियारिनि एकाउन्ट से थांहामनाय वेरिफाइंग नाय जायखाने स्कुल कलेज बा हस्टेल खायनान बागै जों प्रपोजल रिखांखाय अ प्रपोजल न थाङि बरक थांनायनाय अब एक्सेप्टेबल या दा ngै दंखा बनो नायमानि यागलो बरक सार्वे खायनाय किन्तु चिनि न मुसुंमानि जों आरो जेहेतु जों साइन दि एकट खैतै फेमेन रांखै तो चिनि छानो मांनाय चिनि सामेन मा खायनाय ताङि खायनाय बा गवर्नमेंट बा निश्चय जोंनो अब नायनाय जुदि नाया हंगाय तो जों मान सुगजांनाय दलबरि आसुगिनाय जों आंनावनो थाइजों सागा 3% थानसानि याप्रि जुदि जों ग्राकनिया हंखे जों जत जिगेनो ताम हिनाय बन बसकांगो आगुंनानि चिनि बागै कक्तुकनाय आबन बागै फायदि जत ताकुकतै बुकुक 3% लुकरंना नबन कबकनाय जों 3% थानसानि याप्रिबो फायदि तंगदि चिनि डेभलपमेन्ट जों बाहायका गकनाय गामियाम से बमो ताम नाङै दंखा बक्स कालबार दे नाङै दंखा निनि याखराय दे नाङै दंखा जों अबनो आनि तो नेशनल लिबरेशन फ्रंट ऑफ त्रिपुरा उइ ग्रुप नङै अलरेडी 135 टानि ऊपर कमिटी खाजाक दङ विलेज डेवलपमेंट मनिटरिंग कमिटी नि खाजाक दङ ब्लॉक वाइज बो दङ डिवीजन वाइज दङ डिस्ट्रिक्ट वाइज बो दङ अब तैनाय जे गामियाव माननानै उपयुक्त बरंनाय रिनान बागिनाय आनिके सिस्टेमेटिक तै आं अलरेडी स्टार्ट खालायरिखा एवं सबमिट बो खालायजाखा किसुसा प्रोजेक्ट अबाहायता जेहेतु थांजा जे जत 3% थांजा नंगे ताबो नंतोय जे आयां दंगय जे याक्तिसे खामनि हापां बिसिनि काटेते उंतो इंगेचिनि जे किदिसि आमसेरगले बमहाय आबो सुजारते सामुबतां तांजाखा बा बुसु डेभलप खानि मकला नजर बुसु जरते नुका किसि एडिसि आमसायो ताम डेभलप खांगिया तो जों बिसालायखा फायमानि ताबुक आं वान सुगुइ नायो yang भेराइबो नायो अब सानानि हिंगाय ताम न सानाय अब किसा तामा हाय सिनि बरनो सेजाव मा हायिंनि थांगुनाय अरो एडिसि आमसायो बुइनि दफा फाइसा लगिया सिन दफा न चालगो आ जागावो नरं बिसिंथि आं नुखा एडिसि हापां सामुं तांनाय रक रिटायरमेन्ट गोबां मा थांखा अ रिटायरमेन्ट नि पेन्सन माया बाता माया ngै दङ अ दाति जाहाथे सिनि जरा एडिसि हापांगो तंनाय रक बनो रिखाय बेलायखानो काहाम निनि बहक तुंथेनो बने बहक तंगो नों मायो खुमाथिनो मोरबो मायो खुयो जुदि बर गाबनो सঠিक भाबे इमप्लिमेन्ट खाया हंखाय आं सिनि ग्रुप थेके सिनि अर्गानाइज थेके नरनो बिसिंथि खैनाय जों जे पेन्सनारनो तैनाय आसुगै बेबाक जागा जोंसु बानान बागै तियार दङता आं एडिसि गभर्नमेन्ट अखाय सावै दङ स्टेट गभर्नमेन्ट रांखै बागै बङ पेन्सननि बाय स्टेट गवर्नमेंट आंदि रिया जोंथ एडमिनिस्ट्रेशन करै नों आरो दायित्व तै दंनाय जे याफाव तै दुलि दंनाय नों याफाव तै दुलि न सिना नांनाय जे निनथानि रां द तंक्रै नों बजागने रां रिया नों जुदि आ जागा दल थाम न हिनसिनि सिनि कगबाय हा ट्रिपल इंजिन जेटा हिनै दङ सरकार नों आरो रांमानिया हनि साइ तंखाय तंगिया नों सरकाराव तंगै नों रांमानिया हिन साइ तंखाय तंगिया नों जे पेन्सनार दङ रां देरन व्यवस्था मा खायनाय जे हापांगो तंनाय रंनो अब नानि कयमुं जाहाथे जों बाहायके डेभलप खैनाय अ डेभलप नि बागै जों मावान सुगनाय इलेक्शन सिगां गोबां मेनिफेस्टो दङ लेक्चार कथर रिलायो अ लेक्चार जाहाथे कमायातै सঠিक भाबे इमप्लिमेन्ट नंना तिनाय आंनरनि प्रेस मीडिया नि बिसिंथिनाय एडिसि हापांगनो म कयो जाहाथे जे बकाया ताक माइया ngै तंमानि रिटायरमेन्ट रक बरनो जाहाथे दादिदनो एकटा व्यवस्था के रिजानांथुं अबनता हामबाय।